खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ गोबाव समनि उनाव दिनैसो लानानै फैनो हालायबाय लोगोफोर। गगा मोननायजोंनो गोबावजोंसो उथिनानै ब्रास खालामबाय आङो। खातथायावसो उथिदों। उथिनाय लोगो लोगोनो ब्रास खालामखाबाय। नायलांदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ लोगोफोरा जोबजासिम। नैबे जोंहा लामानि बिबार बागानखौ अन्नानै नोंथांमोना नायलांदो। ओरैनो फांनै फांथामसो दं आरो। बै नुहुरनाया जोंहानि सामलाय बागान आरो बारा गिदिरबो नङा जोंहानि सामलाय बागाना, थेवबो नोंथांमोननो देखायबाय आङो। मोखां सुनानै फैखांबाय आरो ओमफ्राय आं दायो मोखांखौ हुगारबाय। आं मोखां सुनायफोरखौ देखायबाय थानो हायासै आरो केमेरा हमनो खस्थ' नालाय, हारसिंनो लानो गोनां जायो, हमग्राबो गैया। मानसियानो लोमजानानै अबस्थायानो गैला, हामख्रेंख्रें जाजोब्बाय। दाउब' गोदान राननो नायथावथारला मानसियानो। दासो उन्दुनानै सिखारदोंमोन नालाय, ओंखायनो मेगनफोरखौ बुलावलाव बुथेथे नुथारदों। गोदाव सोराव मोननानै भिडिअ बानायनो होननानै ओरैनो सिम्पोलैनो देलायसाबबाय। जेबोथ' गैया, मेकआपबो गैया, ओरैनो सिम्पोल आरो मा बुंनो। आं भिडिअ बानायनायखौ ओरैनो ससेबाबो नोंथांमोननो देखायनो नाजागोन आरो। नै दायो आङो इन्सटाग्रामाव होनो थाखाय भिडिअ बानायनो नामायदों। ओमफ्राय आंना माथोआबो बोरैबा जादों, ओमफ्रायबो बिराद गगा मोनदों नालाय। थेवबो मा खालामनो मा मानो, न'आवलाय बेसेबां ओरैनो थाबाय थानो बरिं मोननायखायनो आङो भिडिअ बानायनो नागिरदों आरो बिराद गोदाव सोराव मोनखादों। ओमफ्राय आब'नि फिसाजोबो फैदों, आब' फैदों जमा खालामनो आरो जोङो इन्सटाग्रामाव होनो थाखाय भिडिअ। इउटुबावबो होगोन। नै जोंहानि न'नि लामाया। नै बिबार गायनानै बारा गैया आरो एसेल'सो जोंहानि न'नि लामानि बिबारफोरा। जायाखै आब' दाबो। भिडिअ बानायनो थाखाय स्टेन्ड लाखाबाय, सेल्फि स्टेन्डसो। जा मोजां नुखायो आङो। सिम्पोलैनो देलायबाय, जेबो मेकआपबो गैया, माबो गैया। अनलि आइब्र' लिपस्टिक बेल'सो दोङो, जेबो लागायनो मोनाखै।
सिम्पोलैनो भिडिअ बानायखायो भिडिअ लानो नागिरनायावनो माबा एक्टिंसो देखायलाबाय थाबाय आब'नि फिसाजोआ ओमफ्राय गावनो लाजियो ओमफ्राय भिडिअ खालामनो नागिरनाय गेजेरावबो ओमफ्राय गावनो माबा खुगा सिङाव मुखिलाबायना होबावोसो आं जेबोला गोमोहाबदोंमोन गोजोननायखौ नुदों नोंनि मेगनाव सुग्लायनाय होयो भिडिअ खालामबाय थानाय गेजेरावनो खानायाव बिबार लानायानो गनानै होजोब्बाय आं क्लिपबो मारियाखैमोन नालाय ओंखायनो बे खानायाव बिबार लानायानो गनानै होजोब्बाय आंनि लाइमोन गोसो